खुलुमबाय लोगोफोर आरो फिन खेबसे बर' दिनै जोंहा समाजनि गामिनि बोसोनगिरि जोंनि आमाय थुलुंगा सेक्रेटारि गौथि जोंहा आमाय सतिश चन्द्र ब्रह्म रंजालि बिथाङा एसे बैसागु माखासे फोरबो बैसागुनि सोमोन्दै खुंनाय खेंफोरथि होलांसिगोन। दिनैहाय फैदो जों लोगोफोर खुंदों बयबो आरो जों खोनासंलांनि बेखौहाय बोसोरफ्रोमबो माखासे खुङो। बेसेन गोसा सिगां बिबुंथिफोरखौ आङो जोङो आंनि खोनासंनानै देरसिनफोरनो लानाया जों खुलुमनाय बयनिबो थाखाय आरो गोनां। उन्दैसिनफोरनो आंनि अननायखौ आं सिगां जासिहरबाय आरो लोगोसेयैनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आङो हामलायथि बावहरनाय जाबाय। देग्लायनि बोसोरा जाहाथे गाहाम गाहामैनो थाङो, जों बयबो दुखु जायालासे बोसोरखौ जोङो खुंफुंहोनो हायो, बेखौ आं आनान गसाइनाव आरज गाबनाय जाबाय। खाब्रि बागाना मोनसेनो दङ, होमब्ला बिजनि बर' समाजाव 7थाल' भारा दङ। बिजनिया 7था ना 9था बेल'मोन। आरो बेहाय सिगांसिन जोंनि खाब्रि बागाना दहाय बुंलांदों सिमसना सिगांसिन नेहाथारि, बे नेहाथारिमोन आरो आं आफादगिरिमोन। बे 1990 बुंदों नामा, जायखिजाया बियो 24 बोसोर जाबाय। फैगोन बोसोराव बर' समाजा बेबादिनो सिलभार जुबलि बेखौ खुंनो थांखि लानाय जादों। जेखियानो जादोंला बे खुंनायाव जोङो सिगांनिफ्रायनो माखासे हयथ' जेंनाफोर जोङो नुजाथिनायफोरखौ जों बेबादिनो सुस्रांबोदोंमोन। बबावबा हादों, बबावबा हायाखै, बे आरोखि। बिनिफ्राय जे 24 बोसोर जाबाय जों बैसागु बर' समाज खुंनाया, दाख्लैसो जोङो बिजनि बान्दबनि फोथाराव जों बेखौ खुंफिनदों। बेहाय जोङो थुक थाक माने एखेबारे फिसा खुंनायनि ओंथियाबो दङ। आरो बेहाय जाय बिथाङा आगोलाव आफादगिरिबो जादोंमोन, बोसोनगिरिबो जादोंमोन, बिथाङा मोनसे बाथ्रा बुंलांदों, आं गैयामोन, जे बैसागो खुंफुंनाया देग्लायसिम 24 बोसोर जाबाय, नाथाय देग्लायनिया बयनिख्रुइबो फिसासिन जादों, नांगौ रोखोमनि जायाखै, बेबायदि बुंनायखौ आं खोनादों। आरो बेखौ बुंगोन, बेहाय गोबां बाथ्राबो दङ, आं बेखौ बुंनो थाङाखै। नांगौ लागा जायोब्ला बिनि दुखुखौ बिमा बिफायासो मिथिगौ, दस्राया मिथिनाय नङा। बेखायनो जोंहाबो जिहेतु समाज दङ, जोङो गेजेर गेजेर बेबादिनो गार्जेनफोरखौ लानानै मास मोनब्रैजों बा मोनथामजों बा बोसोराव खेबनैसो बा खेबथामसो बेफोरनि सोमोन्दै जों सावरायनाया मोजां। बेनिफ्राय जों बेयाव थाफैदों, जे बिजनियाव थाफैदों। बिजनियाव जों जेब्ला थाफैजेननो खोब खममोन, दासिम मा होनबाय 24थि बैसागो खुंनायाव जों ओरैबायदि बर' नुबाय, बुंनो थाङोबा बहुद। जायखौ फार्स्ट प्राइज मोनदों, मामोनलाय बियो? सुन्दरबन। बिसोरो 16सा आइजोफ्रा मोसादों। आरो बेबायदि मोसानाया दङ, गोदोथ' गैयामोन। दा गैयैनि थाखायनो देमसि मोसायोमोन, जोंहा मेसें आजोलानोमोन देमसिखौ लिड लाग्राया। 7 दिन गाहाम फालियोमोन जोङो। आरो बेफ्राव न'फ्राथ' बेबादिनो गेजेर गेजेर जुदि जोङो ज' जायोब्ला, जोङो सोरबा एसे गार्जेन मोजांफोर जोंनावबो थाफैनाय दङ, एसे मोजां अफिसारफोरखौ लाबोनानै जोङो जोंनि गार्जेनफोरखौनो एसे काउन्सिलिंफोर होनाया एसे मोजां। फरायनायनि बेलायावबो आंनि फिसाया MA पास जाबाय, BA पास जाबाय, साख्रिखौनो मोना, बेबायदि होनग्राया दा मेरलासै। MA पासआ गोबां दंसै, सानथ्र'लायनो हायो, नङा होमबा? साख्रिया मोना, बेबो मोनसे प्रब्लेम जानानै दं। प्रब्लेमा जाहैबाय जे नंगौ, जोंहा गथ'फोरखौ जोङो एडमिसन होयो, बबाव होयो? उमुगाव होबाय, कलेजाव होबाय, मा लागोन? बबे साबजेक्टखौ लानानै फरायोब्ला एसे स्कप दङ, बेफोरखौथ' जों मिथिला। गथ'आ जायखौ गोरलै मोनो बेखौ फरायहोयो, नङा होमबा? बेफोरखौबो जोङो गार्जेनफ्रा जुदि मिथिलायोब्ला, बेखौ जुदि मिथिलायोब्ला, निश्चय गार्जेनफ्रा एसे कनसियास जागोन।
जे नंगौ आंहा फिसाला दङ बा फिसाजो दङ आंनि फिसाला फिसाजोआ ओरैबायदि जायाखै 38 मोनदों थांनाय बोसोराव बेफोराव नांगौ रोखोमनिया साबैसे साबाल' ESC आव साथाम APSC आव सानै साबाल' बाखि माखासेफ्रा APSC बाबो खेरानि टाइप अफिसारा जागोन फिसा बिसोरो आरो गोजौ रेंकआव थांला बिसोरो APSC होनोब्लाबो SDP जाहैबाय SDP निफ्राय ADC जागोन ASP जागोन SP जागोन डाइरेक्टर जाहैगोन बिसोरो प्रमोशना थांलांबाय ESC नियाबो बेबादिनो ESC नि उनाव हयथ' सिभिल एसडिअ मोननो हागौ सेक्रेटारि मोननो हागौ बेबादिनो हयथ' कमिशनार मोनलांनो हागौ बियो नाथाय जोंखौ मा जाहैबाय थगायनानै एखे फिसा फिसा बबेबा डिपार्टमेन्टनि सुपारिनटेन्डेन्ट माबा माबिसो होना दोनदों बे आसाम गभर्नमेन्टनि पलिसि बियो आसाम गभर्नमेन्टनि पलिसि आंहाबो सासे लोगो दंमोन 1998 आव सानैजों मोनसे बेन्चआव जों जिरायनानै लिरदोंमोन बिथाङा चिफ सेक्रेटारि जानानै रिटायार जालांबाय बिसोरनि माथायानो बेलेगखा जोंनियावबो दङ नाथाय गाइड होनो रोङाखै जोङो गथ'फोरखौ गाइड होनो रोङाखै गाइड होनो रोङियाव जोंनि गथ' माखाफ्रा जानला मानलाथिं बेबादिनो आगान सुरदों जोंनि गथ'फ्रा बबेथिंहाय गोजोमना थाङो बांसिनलाय फुरथि दाथ' मबाइला खोब गाज्रि रावनिबो फिसाखौ मबाइल लायालासे आं थानाय नङा आरोखि गामिनियानो जा बा टाउननियानो जा नाथाय बोसोरनै सिगां जेब्ला 85% बांसिन मोननाय फरायसाफोरखौ आसु आसाम छात्रफ्रा आसाम स्टुडेन्ट इउनियना बिसोर जेब्ला बिजनियाव बरायो चिरां जिल्लानि बेयाव सासे गथ'खौ आं नुदों बियो जाहैबाय बिआरपिएलनिमोन बिफाया मोनसे स्कुलनि भाइस प्रिन्सिपाल फिसाजोआ हायार सेकेन्डारियाव थार्ड स्टेन्ड खालामदों बिनिफ्राय बियो बुंदों मबाइलखौ लाना फैदों बियो बे मबाइलखौ आं खुनु दिन मालायनो फन हरनो आं बेखौ लायाखै बे मबाइलखौ लानाया जाहैबाय बेहाय बियो फरायनोसो बबेबाखौ मोनाब्ला गुगोलाव सार्च खालामब्ला मोनो बेबायदि आरोखि आरो बे गथ'आ थांनाय बोसोराव कटन इउनिभार्सिटिनिफ्राय BSc आव टपार जादों आरोखि गल्ड मेडेल मोनदों बियो जोंनियाथ' बेबायदि नङा मबाइलजों गेलेनानै टाइमखौ खाथायो बेसो आरो नाथाय मबाइला गाज्रिबो खालामो मोजांबो खालामो बे गथ'खौ आं ओरैबादि मोजां मोनदों बिनि लेक्चारखौ खोनासंनानै आरो खोब मोजां मोनदों आं आरो बे गथ'आ एसे माबा मोनसे जाहैगोन बेबायदि सानदों आं दा MSc फाइनाल होदों बियो एबार बिफाजों आंहा एसे एखमबा लोगो मोनबा आं रायलायो जेखियानो जादोला फरायनाय खेथ्रआव जोङो जोंनि गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै जोथोन लायो आं बेखौ दिनै खावलायदों खारन बेयाव फैदों बयबो नंगौ सोरहाबा बिमायाबो बिफायाबो साख्रियाला फिसालाफोरखौ बारा जोथोन लानो हयथ' बेबायदि खाबु मोना डिउटिनिफ्राय थांबाय मोनाबाय मेंबाय बेबायदिनो उन्दुबाय फिसालाया फरायदों ना फरायाखै बेखौहाय खदबिल लाया बेबायदि जायो खायफाया दङ साफा आरो फिसाला आरो फिसाजोफोर जुदि थायोब्ला बांसिनै आं दिनै खावलायगोन बिमाफ्रा बांसिन जोथोन लायोब्ला गाहाम जों हौवाफ्राथ' गुबुनाव थांगोन बेबायदिनो टाइमखौ मोना थिननायल'सो नङा होमबा बियो जोंबो थिननायल'मोन दा बेबायदि थिननांगौआ जेनेब्ला दा खमसै आंहा उन्दै गैला नालाय देरजोब्बाय बे आरोखि जिखियानो जादोला नोंथांमोना जिहेतु बेयाव फैदों दाथ' बेयावनो संसार जाबाय गामिजों लासै लासै खाथब जानोसै बेयावनो बुंदोंमोन जे
जोंनि बर' समाजा जों बेयाव थाफैबाय जोङो गामियाव थांग्रोनांगौ बेबादिखौ होनदोंमोन जों बेयाव फैनानै गामियाव माबोरै बर' संहैबावनांगौ जाखो हा बेनिफ्राय ओमफ्राय जोङो जिहेतु गामिनिफ्राय फैबाय जोङो बेहायनो बैसागु खालामनांगौ बेखायनो जों बर' समाजाव 1 तारिख बेनिफ्राय बिनि 2 बा 3 बेफोरखौ लानांगौ 1 तारिखआव थाथारनांगोन खारन 1 तारिखआव जुदि थायाब्ला जोंनि गथ' गथाया दाथ' देरनोसै सोरबा साख्रि लाहैगोन गोजानाव न'आव फैगोन बैसागुआव नङा होमबा बे मोनजालाङाबाथ' दिगदार जायो नङा होमबा बेखायनो जोङो 1 तारिखखौ जों लानाय जादों बर' समाजा जोंनि बर' समाजा सोरबा होनदोंमोन जे बयहाबो एसे गामिजों सोमोन्दो दं जाहाथे गामियाव थांग्रोनानै एसे उनखौ लानोसै नाथाय माखासे मानसिया बेखौ मानिया जों बेयाव फैबाय नालाय लासै गामिजों एसे जानगार जानोसै जोंनि फिसाथ' गामियाव सम्पथिया दङब्लाबो हयथ' नायो फ्रायनियानो बेबायदि जाजोब्बाय गामियाबो जाया बुंनो हायाखै थांनांगौ गामियावबो खिन्थु 20 तारिखआव दा जों दिनै बेहाय जों दिनै खालामदों ज' थालायनानै जों जानो होननानै बेखिनिखौ हयथ' आं खावलायबाय मोजां थाङो बेखौ आं आनान गसाइनाव बोर बिबाय मोनसे बाथ्राया आरो बियो दाथ' दहायथ' बुंलांबाय आं इलेक्सननि सम इलेक्सननि सम जोंबोथ' गासिबनिबो गोसोआथ' एखे नङा होमबा बयहाबो भटखौ होनो हायो जाहाथे जों जाय जेरावखि होआ नङा होमबा जाहाथे जोङो अन्तत एकदम खाबलि बागाननि रायजो राजाफ्रा गावजों गाव गाज्रि जालाया जायनिखि होआ नङा होमबा जों बेखौ गाज्रि जालाया गावबा गाव आब्रुथिखौ लाखिनांगौ दा नोंथांमोना मिथिगौ मबाइलाव नायबानो ओरैबायदि जाहैबाय रायनाय माखाफ्रा लाजाया गालगा गैया एखमबा जों केबिनेट मिटिं जायोब्ला बुङो आं साहित्य सभायाव जे बांद्राय जाबाय बर'नि पार्टियाथ' मोननैयानो जाहैबाय बा मोनथामानो जा जे बिथांमोननि लिडारफोरनि बाथ्रा माखा बुंनाया बांद्राय जाबाय एसे हमथालायनानै बुङोब्ला साबसिन जायो नामा बेखौहाय बाथ्रायाथ' नंगौ दा जों सोरखौ बुंनो बाथ्रायाथ' थाङो बेयो बैनिबो मेसेजाव नाथाय थाङोब्लाबो बिथांमोनहा बुंथावै माखाखौ बुङो बिबुंथि बादियै जोङो सानै मानसिनि जों बिबुंथि लागोन जोबोद गुसुं समजों सानै मानसि जों खावलायग्रोबाय एसे सुंद'यै जाहाथे माबालांगोन टाइमखौ मेनटेन खालामलांसै जोङो बे सानै मानसिनि मुंख'नायनि सिगां आङो मोनसे मान बावग्रोनो सानदों दासो सफैदों बिथाङा जय प्रकाश बसुमतारी बिथां निउ एन्ट्रि समाजनि मेम्बार 5 मिनिटबो होनां मालाबा माने आरो 10 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनानै जोंहानि मादै बिनु दैमारि जिखियानो जादोला जोंहा गिबि डक्टर गिबियावनो बिरेन जोंनि सारनि 1 नं खाबलि बागान मिसेस मोनमादिया बे दा बैसागु आरोबाव जोबोद बेसेन फोरबोखौ गोसा फालिनो लानाय बिबुंथिजों मेलखौ फंनैसो सालायलांनो लानाय आखयाव लाबावबाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो सारियावनो जिरायबावनाय गोबां मानगोनां नोंथांमोन लोगोसे बोसोनगिरि जोंहा सतीश ब्रह्म आरो बहायनो नुजानो हाबावनाय गोबां बे खाबलि बागाननि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आं दिनै देरसिनफोरनो हयथ' देरसिना आबल दं खोमा आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय आरो उन्दैफोरनो आंनि अननायखौ आरो बोरखौ आं सारस्रिहरबाय दिनै नंगौ बोथोरा रंजानायनि दिन रंजालि फोरबो जायखौ होनदों रंजालि फोरबो बेजों लोब्बा लाखिनानैबाबो जोंहा मानगोनां बोसोनगिरि बिथाङा गोबां बाथ्राफोरखौबो मिथिहोलांबाय मालाबा मिथिनांगौबो जायो दा बिथाङानो एल' एला गुदि खिथा गोबां बाथ्रा बुंलांखाबाय बैसागु होननाय लोगो लोगो बोथोर सफैनाय लोगो लोगो सुबुंफोरनि गोसोआल' उदां फारां जाया बेवहाय गासिबो बिफां लाइफां बैसोमुथि गासैबो रंजानाय अर्थात बे रंजानायनि जेनिखि मोदोम दुंलोबनाय बेयो बयनावबो सफैखायो दा ओंखायनो आं दिनै
बेवहाय नोंसोरखौ माबा मोनसे बाथ्रा बुंनानै गोमजो थाहोनो लुबैयाखै आं रंजाहोनोसो लुबैदों गतिके आङो सोलोंथाइ बिथिङावबो जेबो बुंनाय नङा खालि आं नैबेखौल' खावलायगोन जोंहा जिहेतु बोसोरे फालिखायो बे फालिनाय जेब्लानाखि हाबाफारि लायो अब्ला जोंनि खाबलि बागाननि साफ्रोमबो बिथांमोनहा जेबो उसुबिदा थालायाबा फैलायनानै बयबो मदद होलायोबा जोबोद मोजां जायो गाजा गोमजायै जोङो खौसेयै जों खामानिखौ मावलायलांनानै जोंनि खौसेथिखौ जों जेब्लाबो लाखिनो नाजानांगौ आरो मोनसेया आं बेखौल' लुबैदों दिनै नुबाय जोंनि पारायाव बेसेबां जाखो गासै दासिम 36 न'खर जादोंब्लाबो दा हयथ' एकदम एसेल' नुनो मोनदों खारनानो जाबाय बेनि जाहोना जाबाय दिनै बयहाबो अफिस दङ गोबाङानो सफैलायनो हायाखै दा दहाय बुंनाय बादि जुदि फैगौ बोसोरावबो बेबादिनो जामारोब्ला जोङो निस्सय बेलासिथिं लानाया मोजां जागोन अब्ला जों बयखौबो लोगो मोननो हागोन आं बेखौ खावलायनो लुबैदों दा आरो मोनसेया आं बेखौ ओरैबादिबो नुनो मोनदों जेन'बा जोङो माखासे साथाम साब्रै मानसिफोरखौल' गोबां मावनाय नुबाय थायो दा बे साथाम साब्रैखौल' मावनाय नुबाय थानायाव बिथांमोना गोबां खस्थ'बो मोनो बे जुदिअ रायजोफ्रा मा सानो आं मिथिया बेहाय जेला मावनो न'खरनिफ्राय सासेबो फैथाराबा माबाफोर एसे माबाफोर लाजायो नामा बेखौबो आङो सानदों दा आङो गोलाव बुंनो लुबैयाखिसै गोदो जिहेतु रंजानायनिनो दिन गोदो सिख्ला उन्दै समाव खिथु खिथु खारफानानै माखासे गिदिरफोरनि सल' खननायखौ खोनासो गारोमोन आं बैसागु नालाय जायाबाबो दामिनि दे फंनैसो माने लाइनथामसो आङो सल' खनगोन आरोखि गान खन खंबोलाया गाबबोलायबाय हालुवा देहानि सुनि दैलाङा सफैलायबाय रंजादो लोगोफोर मोसादो लोगोफोर देग्लायनि बैसागु बोथोरावलाय रंजादो लोगोफोर मोसादो लोगोफोर देग्लायनि बैसागु बोथोरावलाय बिलाइ गोरलैया खिं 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 खं दानदा औवा बिजौआ थिंथ' जथा दामदो रंजा लोगोफोर मोसा लोगो दिनैनि बैसागु बोथोराव खुलुमबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दसे समनि गेजेरावबाबो मादैया बयखौबो आखाइ खबहोनो हानायनि थाखाय आदै मिसिं आजोलाया आरो फंनैसो आंहा मिथिं दावथिं बिबुंथि होनायनि ओरैनो अयभास गैफेरा बेखायनो बुङा होनदोंमोन बुहां थुनथारबाय नालाय फंनैसो बुंनोसै जायखिया आजिखालि दानि जुगाव बैसागुखौ जोङो खुङोसै आरो खिन्थु गोदो गोदायनिफ्राय बैसागु अट'मेटिक गावनो फैयोमोन गावनो जानायमोन बैसागुआ गावनोखा आरो बैसागुखौ खुङामोन बैसागुआ गावनो फैयोमोन गावनो बोसोरै थाङोमोन दैज्लां बोथोराव मावनाय दांनायनि आगोल जोंहा खेबसे रंजासानो होननानै बैसागुखौ खुङोमोन आरो बोथोरनि दाउ खौवौनि गाबनायजों मानसिफोरनि गोसोआबो बिदिनो उगुल थुगुल जायोमोन ओमफ्राय बैसागु खुंखांनानै दैज्लांनि मुखुब मावनायाव जोङो गोजोननांगौ जायोमोन नाथाय दिनै बैसागुआ जौस्राङाव थांबाय गोदो गामि गामि न'खर न'खर थाङो जों उन्दैबा देमसि मोसानायाव ओंखारफा दहाय बाजैया बुंलांबाय देमसि मोसानायाव गामि न'खर गिदिंफायोमोन जोङो बैसागुआ अट'मेटिक जायोमोन ओमफ्राय दिनै बैसागुआ कम्पिटिसनसो जाबाय दानिया गोदो नङाबा बैसागुआ गाव हारसिंनो फैयोमोन बयबो गावबा गावनो रंजाखायोमोन आरो बुंबाय बेबायदि मोसानाया मोजां नङा थिग नङा गाज्रि नुयो बाबुमोन आयै ओंख्रियाथ' नै मा लुलाला जोबनाय बोरै जाखो अनलाजों दाउ ना बाथोन ना दे गोसो होनानै जा दे औ मोनखांजोब्बाय खोमा होनो नांगौ मा
जादो जादो दालाय माला जागोन बादि दे जा हा दालाय माला जागोन दा र' जों जानो जाथारा नांगौबा जाया जों बिदिखौ जाबाय थाखायो जों मोसानोसो फैदों जोङो अमा राननाय भारा नामा नोंहा अमा रानख' दे नोंसिना मा जोंनोबो दोन दे जोंबो दोन दे मैथा नाथुर हाबाब नुफ्रा नुदाथाय बोरै मा मोनखो अनला लाथा लाथा अनला दाउ जागायसिगोन बेनिखायनो ओंखाम जानायनि रेडि सुरु जाबाय माबायदि जादों मोजां ना दे दे ओंख्रिखौथ' नांगौ बायदि संदों ट्रेडिसनेल हिसाबै दे दे माबाफोर बाखि दंबावो नामा दे दे जादो आयं ओंखाम नाङा एसेल' जायो एसे लादो अ दे दे थांसै टिउसन थांसै दे दे होमबालाय थांदो दे जादो माबाफोर नांगौबा बिदो ओंखाम जा जा अनला ओंख्रि दं सोमदोन एक्टर माइकेल एक्टर डिरेक्टर करियोग्राफार डिरेक्टर ना मिउजिक डाइरेक्टर ना ओमफ्राय बे आंखौ सिनाय गैया बेहा अबेनिथाय ना बाथोना बेसे बुरजा जादों बेसेबां नांगौ नोंनो आं बेबायदि नुना जानो लुबैला जोब्बाय ना बाथोनखौ गोथाव ना अनानिथा मा मा ओंख्रि मोनजाखो दालियाला दालिबो दङमोन गोथाव जादों ना दे जादो बायद' गोथाव जादों ना मादै जादो दे खनसे केनेकुवा হৈছে बरिया दे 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 थेंक इउ दिया जादो गोथाव ना दे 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 ओंखामा गोथाव आयं गोथाव नंगौना नङा आयं गोथाव दा बेखौ जायो थाइबें जानाय नङा ओंखामा थावना थावा आयंआ संदों आयंआ होलायदोंनो आयंआ ओंखाम खुरलायदों नोंसिनो आयंआ आइटेमानो मेरलाथार थाइबें मोनसै माबायदि जाखो जानायफ्रा गोथाव ना अनजालि बिफारि जादो आरो नेक्स्ट इयाराव मोसाया होननानै बुंनो मोननाय नंखाया जों एबार लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय नोंखौ प्रब्लेम मोननानै लायासै जोङो ओंखामा गोथाव ना गोथाव आयं गोथावथार ना आयं ना मा जादों नोङो मानो बेखौसो जायो नोङो नोंना मा ओंख्रिलै आयं मा ओंख्रि नोंसोर बांसिन जाबाय खोमा ना 1 घन्टासो बायदि मोनबाय आं नोंसोर ओंखाम जानायखौ स्लिम जाजोबखा दे दे ভালোছে না খানা দে দে কি লাগে খুঁজি খা गोथाव जादों ना बायदेव जादो आयं जादो मा मा जाखो नोंलाय जादो दे जादो जुट मा नामलाय आयं आनै नोंना मा नामलाय बावबाय थायो आं नोंखौ ओमफ्राय बिनि नामया सोरमोन सिनायासै आङो हा सिनायानो जादोला लकेलनि
เดี๋ยวजादो जादो हाय बुन्दु ya जादो cái dia ayong mun जादो दानाव गेरि गेरा गेरि गेरि गेरा गेरि मुसा साननाय आगै सोरखौ नाहरनानै सानदाना तालटां टां फुलटां टां तालटां टां फुलटां टां सोरगिदिं गिदिं सा ini lagi Jamni bilai ma peleni shoni shoni kami di kapalam di bayi hinjau dengan guna ayo di bayi hinjau dengan guna hinjau pada pada merah ini no anu angin kale Aku karena nơi anh thơ lệ Nhi nổ ngon người thằng xin thơ lệ Aku karena nơi thằng xin thơ lệ Ôi da. Hey, hey.